से बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव CBSE चॉइस बेस्ड क्रेडिट सिस्टेमा जोङो बुंनो थाङोबा आसामनि स्टेट इउनिभार्सिटिनियाव प्रथम बड'लेण्ड इउनिभार्सिटियावनो बेजों सालायनाय जादों आरो दासिमबो सोलिगासिनो दङ आरो फैयै फैयै नै NEP-सो इंट्रोड्यूस जानो थांगासिनो दङ इमप्लिमेंट जानो थांगासिनो दङ आरो बेखौ अलरेडि डिसाइडेड आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो बिजनेस इन्सट्राक्शना फैखाबाय जे 2023 निफ्राय नैबे निउ एडुकेशन नेशनल एडुकेशन पलिसिया आरम्भ जासिगोन आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटियावबो बेखौ इमप्लिमेंट खालामनाय जागोन आरो बेनि थाखाय माखासे फ्रेमवर्क UGC-नि अलरेडि इन्स्ट्राक्ट माखासे गाइडलाइन्स माखासे फ्रेमवर्क मडेल माखासे माबाखौ अलरेडि जोङो एडप्ट खालामखाबाय आरो बे मथे जोंनि सिलेबास इउनिभार्सिटियाथ' निजेस्व बयहाबो कारिकुलाम डिजाइन खालामनायनि इमप्लिमेंट खालामनायनि बयहाबो मोनसे माबा थाखायो बे मथे जोङो अलरेडि इउनिभार्सिटियाव माखासे माबाया स्टार्ट जाबाय प्लेनिंआथ' माखासे गोबां सिगांनिफ्रायनो जादों आरो सिलेबास प्रिपारेशना अलरेडि स्टार्टेड Thulunga means ecstasy. It is ecstasy for the students of our university and of the students of our university. And as a whole, I am going to summarize that it brings up the unity among the students and the unity among the cultures and the religions, cultures, students, ethnic races, all these things. But thousands of students participate here. We have seen people. So we have a message to remain united, which will help them to unite our country as a whole. And this unity, the primary unity from this university campus, will help them strengthen the national strength for building a strong nation. Thank you, sir. Today is the concluding day of the 22nd Tolunga Festival, the varsity week of the Bodoland University. During the last 4 years, many sports activities and cultural programs have been organized by the students, and that has promoted our students to engage themselves in sports and also in preserving and promotion of our cultural heritage. The message from this Tolunga festival is that Bodoland University is making its attempt not only to excel in education but also play a crucial and important role in preserving the cultural heritage of the BTR, and also Bodoland University is taking forward the message of a peaceful BTR for the growth and development of the region. खुलुमबाय बयनिसिमबो आंनि मुङा मिनिसोरां मोसाहारि आं एडुकेशन डिपार्टमेन्टनि आरो बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिनो आं कालचार सेक्रेटारि आरो दिनैनि जोंहा बे बोसोरफ्रोमबो जाबाय थाग्रा बायदियैनो जोंहा जे भार्सिटी वीक जादोंमोन बियो जोंनि थांनाय 20 तारिखनिफ्राय दिनै लास्ट 20 तारिखनिफ्राय जादोंमोन आरो दिनै जोबथा सान बे जोबथा सानाव जोंहा माखासे कालचार रेली कम्पिटिशन बिदि लादों आरो बेयाव जों गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनिफ्राय गुबुन गुबुन जेनाखि हारिखौ जों रिप्रेजेन्ट खालामनो हादों आरो जों मिन्थियो बे कालचारा जोंनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट बुस्थु जों हारि होननानै सिनायजानोब्ला जोंहा बे कालचारनि थ्रुयैनो फैयो बियो जोंनि हारिनि सिनस्रि होननानैबो जों बुंनो हायो मानो होनब्ला दिनै जों बायदि स्टुडेन्टसफोरा बे कालचारखौ जों फोथांनानै लाखियाब्ला बे उनफोराव बियो गोमानानै थांगोन मानो होनोब्ला जों दिनैनि स्टुडेन्टसा गाबोननि लिडार जानो हागौ जोंहा लिडार हिसाबै जों बयबो कालचारखौ जों अनसायनो गोनां आरो जोंहा मोनसे हारि हिसाबै जों बे कालचारखौ जों सिनायथि हिसाबै जों लाखिनो गोनां गोजोन्थों जेननायनिफ्राय जोंहा बिदिनो स्पर्ट्सनि इभेन्ट्सफोर दंमोन लिटारेरिनि डिबेट्सनि इभेन्ट्स आरो लास्टआव जों मैया 24 तारिखआव जोंहा कालचार इभेन्ट्स दंमोन बेयाव गुबुन गुबुन इभेन्ट्सफोर लादों जेरै सिंगिं कम्पिटिशननि बेलायाव जोंहा रबीन्द्र संगीत भुपेन हाजरिका जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि देंखो बिदि गुबुन गुबुन इभेन्ट्स लानानै जोंनि कालचार कम्पिटिशनखौ जों खुंफुंनो हादों